खिथु नामानि खिथु नामबायनि खिथु आंनि खिथु हाफांनि खिथु नोंनि खिथु बमब्रनि खिथु बावै मा खिथु खिला जालाबाय थाखोब्रा ओइ बमब्र साला नों आंखौ दिनै एरेस्ट खालामनो पुलिस लाबोलायदों हो एसेबां गोहो जाबाय नोंना जेब्ला गावनि नखराव खैफोद गोग्लैयो अब्ला गोहो गोलोन्दाङाबो गोहो गोरा जायो बे खोथाखौ गोसोआव लाखि आं दाउस्रि देलायखौ गावाखै दाउस्रि देलायनाव सोंहैया मानो दाउस्रि देलाया दा मरिस जानानै दं बेनाव मानो सोंनो नों आंनि हिनजावखौ ओरैबाबो नायनो बाखायो दाखालिबो अफिसाव हाबनानै सिखाव खालामदों नों बेनिखायनो आयेननि मथे नोंखौ साजा होनांगौ गोबां बार बारग'बायलै अमा राजा मिस्टार अमा राजा नोंथाङा जोंजों लोगोसे पुलिस थानायाव थांनांसिगोन आरो नोंथाङा जेबो बुङालासिनो सिरिबो थानो हागोन आरो उखिल सासे हायारबो खालामनो हागोन ओइ बमब्र नों जिबायदि खामानि मावबायलै आं बावा इन्सपेक्टर लानानै थांदो बेखौ मा लानानै थांनो आंखौलाय ओरैनो थांगोन आं फै आंनि खिथु नोंथ' बिराद गोसोजों खुसि मोनबाय नङा होमबा आंलाय मानो खुसि मोननांगौ जाखोसै होमबालाय मानोथो आंनि जानानै जेबो खोथा बुङाखै आं जेबो खोथाखौनो बुजियाखैबालाय आंलाय माबोरै बुंनांगौ आंबो मिथियोब्रा नों खुसि जादों आं मिनिदों आरो सायाव मिनियाखै नाथाय गोसोजोंथ' खुसिथार एलाय नोंनि मेगनानो जोंखोल जालायदों आंनि मेगनालाय जोंखोल खामाथो आं सामफ्रामबो मेगनाव दै सारो आच्छा नोंहा सामफ्रामबो मेगनाव दै सारो होमबा खिथु गुदुङाव दै सारो मा खिथु गुदुं जाबाय थायो लासिंसिंनो जेनेबा नोंनाव खिथु गुदुङानो गैया नामा हो आंनाव गैया आच्छा माजों खियो गन्थंजों औ जेजोंनो मेजों खियो आङो आच्छा दिनैनि समावबो नों आंजों बेफोरबायदिसो रेपिड फायारसो गेलेबाय नों जेबोखौनो बुङाखै नोंसो एग्रांनानै लादों दा खुसिजों मिनिहां जाथारदों नखाय अमा राजा जाला मोनला दा सानना प्लिज आच्छा बारु थाइबानि लारु फैफिनगोन आंना ग्रहआ गाज्रि जानानै दङ नालाय एसे ग्रहआ माथिं लाङो बिथिं थांगोन इन्सपेक्टर थौदो बावै बमब्र नोंसो अमा राजाखौ जेलाव लांहोनो हाबायलै दुनियानि मानसियानो बेखौ दिनैसिम गादबनो हायाखै जेब्ला नखराव खैफोद जायो अब्लासो मिन्थियो आंबो मिथियोब्रा नों गाज्रि मोनाबा दाउस्रि देलायजों रायलायहैनो हागोन ना रायलायहैथां थेंक इउ हाफां हस्पिटालाव फैनायनि थाखाय जेबो नङा दे दुखुनि समावलाय फैखानांखागौ बयबो ओमफ्राय नों मा सानो अमा राजाया दाउस्रि देलायखौ गावदों आरोलाय सोरथो थाबावनांगौ जाखो जुदि अमा राजाया गावाखै अब्लाथ' फैफिनखागोन बियो मोजाङैनो मोजां जुदि अमा राजाया दाउस्रि देलायखौ गावाखै होमबाथ' अमा राजाया जिरायनानै थानाय नङा फैनानैथ' देनजार दावराव खालामफैगोन बियो बेफोरखौबो सानदों आं नाथाय सैथोआ बारा गोबाव थाखोमाया अमा राजाया जुदि दाउस्रि देलायखौ गावमारदों अब्ला बेखौ साजा होखागोन आं औ साजा मोनखानांगौ दे होमबालाय आं थांनोसै दा आं नार्जि बुदांखौ नङाबा जाथिखौ खबर लानो थिनहरगोन आं जेबो नङा दे दा फैबाय बेनो थोजासे दे होमबालाय आं खबर लाहरबाय थागोन आं थांनोसै जागोन दे अमा राजा नङाबा सोरथो जाथावगौ बेनि अनगालाय सोर दाउस्रि देलायखौ गावनो बे अमा राजायानो जाखागोन बावै दाउस्रि देलाय खाथ्रालै नों मानसिया मानि थाखाय जानला माला थैलाबाया माथो नोंलाय रबरसोब्रा मानसियानो नोंबो आंनि थैनायखौ एसेबां लुगैथारदों आरो नों थफि थैनायखौ रावनिखौबो लुगैयालै अब्लाबो नोंखौ बेबायदि हस्पिटालाव उन्दुना थानायखौ नुनानै बोरैबा समाया नुदोंलै मायावथो समायो आंखौलाय ना बालाबाथिया गोरानफोर बायदि हाब्रुआव सान्दुं गोसायाव बाब्राबबाय थानांगौमोन ओइ नंखायखौ माथो बुंनोलै बिदियाबो समायो नोंजों ओइ नों गैयाबा गामिया खालि जायोलै दाउस्रि मोजां जादो जागोन ओमफ्राय अमा राजाखौ जेलाव लांबायना आयु बाला सिथारा अमब्रमाया मालाय पुलिस लाबोबाय आरो एरेस्ट खालामहोबायबो आरो पुलिसा लानानै थांबाय अमा राजाखौ नोंहासो मिनिना गाबो ओरैबाबो अमा राजाया बारा थिग नङाना मानसिया अमा राजाया गावाखैनो आंखौ होमबाथ' खोथाया बोरैबा जासिगोन माथो अमा राजाया गावाखैथ' आयो होमबालाय नोंनि नोजोरावलाय सोरथो माला नाम खोन्थाजालाबायो नामा बा नों पुलिस नामा पुलिसाबा आं खोन्थाबाबा जेबो खालामगोन ना खालामा अरे नोंखौ गुलि गावनाया फिसा खोथा नामाब्रा पुलिसनो खोन्था आरो आंनोबो खोन्था खोन्थाजालाबायो नामा बा सुथुरानो जोबा आंहा जियानो जाया मानो फाग्ला बमब्रआलाय अमा राजाखौलाय मानो जेलाव हरनांगौ बेलाय बिसिनायाव मोजाङैबो सान्थिबो बेमार जाना गोलैसोनाबो थानो मोनला बमब्रखौ लिङै थां र' होमबालाय आयाव बाला सबायना मा खर' जाबाय थायो गेजेर दाउस्रि देलाय माबाफोर नांगौमोन नों मानसियाथ' अमा राजाखौलाय मानो एरेस्ट खालामनो होलायखो दायो गाबोननो
सोर सोर दंबावो अमा राजाया जोंनि अफिसाव फैनानैबो बायदिसिना खालामफैदों साजाखौथ' होखानांगोन ना बेनो बेलाय नंगौबाल अब्लाबो अमा राजाया गावाखै मिथिबाय मा अमा राजाया आंखौ गावाखै आं मिथिगौ अब्लालाय सोरथो गावदों आंबो सानगासिनो सोर गावदों नाथाय अमा राजाया नङा आं जेबो मिथिया नाथाय अमा राजाया साजा मोनखानांगोन बे जोंनि अफिसाव हाबनानैबो बायदिसिना खालामलांदों अमा राजाया उनाव फैनानै साजा होफैगोन मिथिबायना नों कमप्लेनखौ लाफिन आं मिथिया नों गावबागाव हेन्डेल खालाम आयो बाला आं माबा मोनसे हेफाजाब होनांगौ नामाब्रा हैदो आरो अमा राजाखौ रायलायहोदो आंजों इनिफ्राय पुलिसजोंबो दे होमबालाय बेखौनो खालामनोसै बेखौनो खालामदो दे आच्छा दे माला बिसनायाव थाबाय थानो बाबाय आं माला मोजां जानानै एम्बुफोर बायदि बारल'नो मोख्राफोर बायदि फांसे बिफांनिफ्राय फांसे बिफाङाव बारथिंनो हागोन बालांलाय हरसेखौनो थानो सुखुला आंहा रख'ला जोंलायाबा मा खबर जानानै दङथाय बेसेरा बानलु बेदानि थाखायनो जोंलायनि थाखायनो दिनै आंहा बेबायदि अबस्था बाला आंनि जिउआसो जोबहां जाथारदों दामासथिनि आच्छा बारु थाइबानि लारु खोनासं आयेनखौ आंबो मोजाङै मिथिगौ जेब्लासिम नोंसोरनाव प्रुफ गैया आंखौ जेलाव थिनहरनो हाया मिथिबाय बेनि सायाव आं सोर मिथिगौना आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा जोंखौ निमाहा हो सार जोंबो कमप्लेन मोननायखायसो नोंथांखौ एरेस्ट खालामनो गोनां जादों जेबो नङा दे आं बरिं मोनखाबायमोन समाजाव थानानै बेवहायनो थाथ'नोसै आं दसे आंनि उखिला फैगासिनो दङ बेनि उनावहाय मा जायो बेखौ नोंसोरा साननानै लाखादो आरो आं दायबो मावाखै मिथिबाय बारा नायबाय थानो नाङा आंखौ आं मिथिगौ आंनि मोखाङा सान बायदि गोजां बेनिखायनो बांद्राय नायबाय दाथा नोजोर नांगोन बाप्पावै अमा राजा इन्सपेक्टर बेफोरबायदि गेसाव मानसिखौ थिनहर बेनिफ्राय मानो फैदों मानो माने दाउस्रि देलाया रायलायोनो आरो दाउस्रि देलाया बुंदों कमप्लेनखौ लाफिननोसै होननानै मानो होनोब्ला अमा राजाया दाउस्रि देलायखौ गावाखै जाहैबाय नुबाय जेबो फोरमान गैयालासिनो आंखौ हमनानै लाबोनाया नोंसोर सानैयाबो जेलाव थांनो थाखाय रेडि जा जेबो फोरमान गैयालासिनो आंखौ हमनाया सार बहा थांनो नागिरदों बाहेराव थाहैथ'नो गोसो गैला आं बेनिखायनो थाना सिङावनो दसे उन्दुनानै थानोसै आं आंखौ फोजानोबो नाङा मानो होनोब्ला आङो बाहेराव थाहैथ'नो गोसो गैया न'खरावबो बिराद दावराव दावसि समाजाबो दावराव दावसि बेनिखायनो पुलिस थानायावनो थाथ'नोसै आं माबायदि मानसिलै थानायाव लाबोनायनिबो दाय जायो आरो थाना सिङावनो थानोबो नागिरो माथो बुंनो अमा राजानि खर'आ एसे गाज्रि बेनिखायनो नोंसोरबो एसे थाल ला बोरैबा थानायावनो थैलाबायबा वालफोराव खर'फोरखौ माबालाबायनानै बुखावलाबायनानै लाबा बेनिखायनो नोजोर हो मानसिया एसे फाग्ला दबसो नंगौ नामा नंगौथ' आरो मोजाङै जोथोनै लाबानो जाबाय जागोन दे ये हुइना बहुत लन्डन बहुत सिखिरि मानो जिरायखो नों मोजाङै रेस्ट लाबानो जायोना बेदाव गोलैसोनानै थाबाय थानो बाबाय सिगां देहाखौ नायग्रो बेनि उनावहाय बेरायनायनि खोथाखौ सान नोंनि देहाया दासिमबो सेन्सिटिभ बेनिखायनो उन्दुनानै था बानलु बेदां जोंलारिया माब्रै दं मोजाङैनो दं नों रायलायनो मोनबायना मोनाखै मोनथ'वाखै डक्टरा मा बुंदों डक्टरालाय मोजांखौनो बुंदों मोजाङानो जाबाय दे सिखिरि माबाफोर नांगौ नामा नोंनो बे बेमारि अबस्थायावलाय मा नांगौ आंनो जेबो नाङा जोंलारिखौ नायहैगौमोन आं गावनि देहायानो मोजां नङा नों जोंलारिखौ नायहैगोन औ अन्नानै जोंलारिनिसिम लानानै थौलाय आंखौ आं डक्टरनि पारमिसन मोनालासिनो नोंखौ जेरावबो लाङा प्लिज ना आं जोंलारिखौ नायनो गोसो जादों खमसे खम जोंलारिखौथ' नुनो हायोना आं जोंलारिनि थाखायनो आं दिनै बेदाव दं जेब्ला प्लिज बानलु बेदां आं डक्टरनाव रायलायहैग्रोनि अके जोंलारियाबा माबायदि अबस्थायाव दं जोबोद नायनो गोसो जादों जोंलारि मा जाखो डक्टरा माना होदों साननैसो नोंखौबो रेस्ट लानो होदों बेनिखायनो नों दलद बेवहायनो थाथ' बांद्राय उसुखुथु खालामबाय थानाङा नाथाय आं जोंलारिखौ नायनो लुबैदोंमोन नों गावनो मोजां जाग्रोलाय बेनि उनाव नायबाय था अके मालाबा गावनि खोथाबो साननांगौ मिथिबाय नों सानो नामा नोंनिफ्रायनो सोलोंदों आं आच्छा जाबाय दे दसे मोजाङै रेस्ट लाथ'दो आरो नों माबाफोर जाबायना जायाखै जागासिनो आं बारा गोबाव गैला मैदेर बायदि फुंनो खोथा बुंबा नोंबो जे आरो एन्टनिअआलाय न'आव थांबाय मा न'आव थांबाय बेफोरखौ बाद हो मालायनि खोथाखौ सानबाय थानाङा नोंल' मोजां जाग्रो जुदि आं मोजां जागोन अब्ला नों आंनो मा होगोन नों मा बियो बेखौनो होगोन सैथो औ उनावहाय फावसायनो मोननाय नङा मानो फावसायनो नैबे बानलु बेदाङा जेब्लाबो खोथा होबा मालाबाबो फावसायफिना गोसोआव लाखि अके दा नों बांद्राय लेक्सार होबाय थानाङा मोजाङै उन्दुनानै था मानसिया नोंनि उदैनि गाराया सार्जारि खालामनाया राननो एसे टाइम नांगोन होनदों डक्टरा बेनिखायनो मोजाङै रेस्ट खालाम
अके आं जोंलारिखौ एसे खबर लाहैनि जागोन दे बानलु बेदां नों जे आंखौ एसेबां जोथोन लादों बेखौ नुनानै आंनि गोसोआ आरो बोदोर जाबावबाय बेबायदिनो नों आंखौ एसे अननाय होबाबो बेनो आंनि थाखाय थोजासे जागोन बानलु आइ लाभ इउ बानलु जोंलारि मा खबर बेबायदिनो उन्दुनानै थाबाय थानोसै नामा नों जोंलारि आच्छा जेबो नङा दे आंबो बरिंसो मोनखादों नों उन्दुनानै थादों मोजाङानो जादों बेनिखायनो आं दिनै नोंनो बिजाब फरायनानै खोन्थागोन आसा खालामो नों सिमाङावबाबो आंनि बिजाब फरायना खोन्थानायखौ खोनासंगोन आच्छा लेखाया बेगावसो थाबोबाय थाथ' नों जोंलारि कमप्लेन होफिनबानो जाबाय थ' काहानिखौ स्टार्ट खालामनोसै सासे सिख्ला दङमोन जोबोद गुरै माहि आखुनि बियो मुङा बेनि अनसुलिमोन जेरै अनसुलि आखलाबो बिदिनो बेहा गैयामोन गोजौ सिमां फिसा फिसा खोथाफोरखौ लानानैनो बे खुसि जायोमोन बेबायदिनो बिनि जिउफोरा दैदेनलांदोंमोन नाथाय सानसे बिनि जिउआवबो सासे राजकुमार फैदोंमोन बे राजकुमारा बिनि महरखौ नुनानै गोमोदोंमोन बुहुमावबो एसेबां मोजां समायना सिख्ला थायोना होननानै बिनि गोसोआव सोंथि जादोंमोन होमबा बे नायजों लोगोसे बेनि बे गोसोनि हांखुराबो बारानिख्रुइ बारा जादोंमोन सानसे बियो सम लानानै बे सिख्लाजों नुजाहैदोंमोन गावनि गोसोनि माखासे खोथाफोरखौ बियो बुंथिनानै लादोंमोन सिख्लायाबो बिनि रावखौ खोनानानै गोजोननाय मोनो आरो बिनि मोजां मोननायखौ बिबो स्वीकार खालामो सान बाबेनलांबाय बोथोरा सोलायबाय बेबायदिनो बे सेंग्राया बे गामियाव फैनानै बिखौ लोगो हमबाय थाग्रा जाबाय जुलिनि मोजां मोननायनि खोथा बिसोर सानैबो सावरायग्रा जाबाय नाथाय बानलु बेदां जोंलारि वेलकाम बेक बानलु नों बेवहाय एन्टनिय'आलाय दङ बेबो बहा दङ उनाव फैबा नुगोन दे जायखिजाया एन्टनिय'आबो गावनि जायगायाव मोजाङैनो दं नों बांद्राय साननो नाङा देहाखौल' जोथोनै ला मिथिबाय अके आं डाक्टरखौ लिंना लायना फैनि थाथ' नों मा बियो एन्टनिय' नङामोन बानलु बेदांसोमोन नामा जाय आंनो रोमै रोमै सल'मा फरायनानै खोन्थानाया बियो आंनि सेराव जेब्लाबो दंफायोमोन नामा बानलु बेदाङा नाथाय आं माने एन्टनिय'खौ बायदिसो मोनबाय थादों जेब्ला आं मेगन बेखेवो अब्ला माथो आं बानलु बेदांखौसो नुयो एन्टनिय' नों बहा दं आरो बानलु बेदां बिराद खस्थ' मोनबाय न'आवबा माब्रै दं आइ आफामोना खम सिन्था जागासिनो बिसोर बाप्पा अमा राजा बे पुलिस थानासोलै नों मा मोनदों बेवहायलाय थौथो नोंना केसा लाफिनबाय दावस्रि देलाया मिस्टार अमा राजा सार नोंथाङा न'आव थांनो हासिगौ ओइ अमा राजा थौदो न'आव मा पुलिस थानायाव थाबाय थानोसै नामा नोंलाय मोनजादोंना मोलोङाखै नोंसोरलाय बांद्राय डिस्टार्ब खालामबाय थानाङा आंखौ डिस्टार्ब खालामाखैब्ला नों बेबायदि पुलिस थानायाव थाबाय थानोसै आरो केस गैया मा गैया आंखौ मिथिखानानैनो लाबोबाय जेब्ला मानो आं दसेनो थांनो एलनि ओंखाम जागोन मोसागोन डिजे पार्टि खालामगोन बिनि उनाव ब्लड बिसोर आंखौ गोसोबानो लाबोगोन हमनानै मा बिसोरो थिनहरबानो थांगोन नामा आंनि गोसो बायदि थांगोन आं आंखौ साला आंनि दाय गैयालासेनो हमनानै लाबोदों जेब्ला आं गोसो बायदिसो थांगोन साला नोंसोर लाबोबानो आं फैगोन नोंसोर थिनहरबानो आं थांगोन आंहा मान सनमान गैया नामा बेनिखायनो आंखौ सिरि थानो हो बाप्पा हागौलै नोंबो बिदि मोनालै अमा राजा बांद्राय डिस्टार्ब खालामनाङा मिथिबाय आरे इन्सपेक्टर केस होजागोन बिना प्रुफनि आंखौ लिंनानै लाबोनाया बेनिखायनो सिरि आंखौ थानो हो आरो आंनि थाखाय अमा बेदर भाजा लानानै फै सार बिदि जानाय नङा सार बेखौ आं जेबो मिन्थिया बास थां आंखौ मोजाङै सान्थियै उन्दुनो हो नोंथां अमा राजाया खर' गाज्रि जाबाय बेनिखायनो बेखौ दा जेबो बुङियानो मोजां गाव थिग जाबानो थांगोन बियो दा बेखौ जेबो आवलायथारनांला जागोन दे साला मा मोनबाय थादों आंनि जिउआवलाय इलेक्सन दारायबा माबायानो बक्सआनो गोमानानै होयो रिजाल्टआ फेल ना पास बेखौबो मिथिया बेनि उनावहाय न'आव नांलाय खमलायखौ नायनांगौ बिनि उनावहाय गुवाहाटियाव थांबाबो हिन्जावफोरजों लाइन मारिहैबाबो रिपर्टारफोरजों हमजालाबायनो नागिरो बेनि उनावहाय दावस्रि देलाय मुंनि मानसिजों ब्लेकमेल खालामजायो हिन्जावा खारजायो उनाव माबा हौवा गोसथोनायबो निउसबो ओंखारलाय लाङो माने मोनसे प्रब्लेम जोबा मोनसे प्रब्लेमा जमनानै थाखायो माने दरजाथे मोनसे प्रब्लेमा ओंखारलांबा खिरखिथिंजाय हाबखुमा फैना थाफैखायो माने मोनसे प्रब्लेमा बेनि उनाव बे मा एबार खिथुआ साखांबा माबाया सागोन नामा नुनुआ साखांबा सुनसुला साला सुनसुलु नुनु एखेना बिनि उनाव मेगन सागोन बिनि उनाव मा खिथुआ गुग्लाय माबाखांबा हाबनाखौमा गुग्ला जागोन नामा मानसिखौथ' एसे सान्थि थानो हो मा अमा राजा जानानै आं मालायनि खर'आव गाखोनोबो मोनला सान्थिबो थानो मोनला एखनबा फैसा गैया एखनबा फैसा थाबा सान्थि गैया एखनबा सान्थि थानो नागिरबा बोथोरा गाज्रि बोथोरा मोजांबा थाखा फैसा गैया थाखा फैसा मोजांबाथाय लोगोफोरजों दावराव दावसि भाइराल माबा मिबि बेनो जाबाय नामा मानसिनि जिउआ
बेनिखायनो जा हगा देखा जायगा पुलिस थानायावनो थाबाय थागोन साला बे दावस्रि देलाया आंखौ गावखौ गावदों होननानै बा पुलिस एरेस्ट खालामहोलायदोंना बेनिखायनो आं बाहेरायाव ओंखारलांला जेलाव थानानै सान्थि आराम मा खालामनांगौ खालामगोन आंखौ मोजाङै थानो होआ स्वाद पापिस्टफ्रा थै गसाइ दावस्रि देलाय बोरै जाखोलै समायना नुथारदोंना बहा समायना नुलाबायनांगौ जाखो जियानो जादोला इसोरनि अननायाव नोंथ' मोजां जाबाय बेनो थोजासे आं मानसिया खाथ्रा देन्जार मानसि जालु जाला जायाबा आंहा मोदोमानो दलद थाला होमबाबो एसे सानै हयै खामानि मावदोलै बाला आंखौसो थिनदों गावाबा जिउ फाग्ला बर'नि नेमखान्थिखौ लाखिदों आरोलै बालनि लोंनानै उदै गाज्रि जानाय बेमार जानाय किडनि फेल जानाया बर'नि नेमखान्थि बाथमिस खोनासं मोनसे मोजां बाथ्रा बुंनि आं जाय मानसिया नोंखौ जुमाय दौदों जुमाय लोंफानायाव दुखु सुखु रानलायलायदों बे मानसिया नोंनि किडनि गाज्रि जाबा बालावबो गावनि किडनिखौ होआ न'खरनि मानसियासो नोंनो किडनिखौ होनांगोन मिथिबाय जाय जौ लोङा मा लोङा नोंनि हिनजाव नोंनि बिमा बिफा नोंनि गथ' गथायासो गावनि गोजान खुसिनि थाखाय जौ लोंगोन मालाया किडनि होनांगोन आंना किडनि गाज्रि जायाखैलै खोथायाव बुंदों आं बाथमिस ओइ बांद्राय रागा जोंनाङा जों ओंखारलाय लाङाय मासथिनि दे बाखि मोजांबा जोंना बोराय जोंलारिया हस्पिटालाव दङ अपारेसन मोनसे जादोंनो दा मोजाङाव फैबाय आयु बाला नंगौ औ दासो फन फैदोंमोन जापाननिफ्राय मोजाङानो जाबाय दे बिनि खुसियाव दा जौखौनो बथलब्रैसो दा लोङैलाय नोङो लोङालै दे होमबालाय नों जिरायथ' आं दखानाव थांनि अके ओइ बोरै मोनदों दा देहाखौ थिगानो ओमफ्राय गुलिखौ सोर गावदों बायदिहाय सोर गावदों क्लिअ'पेट्रा बुरिया जादों मा डाइरेक्टहाय औ बेनि अनगालाय सोर आंनि खिखौ दांनो हायो बे क्लिअ'पेट्रायानो दांथारदों आंखौ गिनांगौहाय बिसोरखौ गोजौ थाखोनि मानसि नायबायल' था बिनि खर'आव जिरायनानै हासुलायाबा आंबो मानसि नङा बाला ओइ बांद्राय गोसा रायलायनाङा दे नों रेस्ट लाथ'दो बाबाय आं थानो डाक्टरा थिनहरबा दानो थांगौ आं डाक्टरा नोंखौ गाबोनसो डिस्चार्ज होगोन होननानै बुंदों दिनै रेस्ट लाथ'नो होदों दे होमबालाय जोंहानि बे मा नाममोनलाय थांफैदोलाय फिसाजोनि नामखौ बावथ'लायो थैगोनसो ओंखाम संनानै जाहोहैलाय अमर'आथ' टाइमखौनो मोनाखै बाला औ दुलुरजों दंफाखायो फैफानो नागिरदोंमोन दिनै आं लाबोफायाखै मोजाङानो जाथारदों बांद्राय गिदिर जादों होननानै खोन्थानाङामोन जाथायखौ आं खोन्थाखायाखै गुलि नांदों होननानै होमबालाय मोजाङानो जाबाय दे नों रेस्ट लाथ'दो आं थांनोसै अके आं रेस्ट लानोसै फैसिगोनदां बालथां साफा नायफैबाय थानाय रखरफोर आं बांद्राय बेमारफोर जेव जेव नायनायखौ सुखुवासो बानलु बेदाङा बाथमिस आंखौ फन हरलायलायखि हिनजावा मोजां जागौनायखाय र' बाला एसे एग्रांहरनि बाथमिसखौ हेलौ बाथमिस आखल गैयै खर' गाज्रि सेलफिस खिबु सेरथे मा जाखो आयौ बाला मारै मा जाखो होननानै बुंदों जोंलारि थांखांबायनो माथो थोद मा गोदाव सोराव लावनानै दङमोन नालाय थांखांनायखाय बुंदों आरो जात बाथ्रा बुङोलै नोंबो खर'नि जात बाथमिसफोर नोंसोर सानैनि थाखायनो आं हस्पिटाल दोननो लंला जाफैनानै दं मा लंलालै आं बुजियासै ओइ बाथमिस हस्पिटालाव दंफैयो आङो गुलि गावदों आंखौ मा गुलि गावदों माब्रै जाखो बे जाथायालाय माथो आंनो खोन्थायाखै नोंलाय नों मोजाङैनो दङ ना बालसो आंखौलाय सोर मा खालामनो हानो जमराजाजोंबो मोनदाखानाय माबालायनाय साबथिंलायनाय बुलायगोन आं बाला गिनायाव गैया खोनानानै मोजां मोनबाय नों मोजाङैनो दङ होनना आरो जोंलारियाबो मोजां जाबाय बेना किडनिया सिखिरिया डनेट खालामबाय आयु बाला सोर सिखिरि जालायखो दङ सासे लोगो आयु जोंलारिनो डनेट खालामलायदों किडनि मालाय मानसिनोनो आंबो मिथियामोन जोंलारिखौ किडनि ट्रान्सप्लान्ट खालामबानो जे हामो होननानै मालाबानो सिखिरिया सोंखुमानानै गावनो डनेट खालामबाय आयौ बाला मोजां थानाय सिखिरिया लादो बेखौनो हाबा खालामदो सिखिरि बायदि डनेट खालामनाय मालायनोनो इसिबां अनसुलि जागोन आयु बाला आंनाबो किडनि गाज्रि जाबा बेनिफ्राय लानो
नांथारबाय बारसिनदो फाग्ला बारसिनखादो दिनैनो दानो थोद मानसि गोदाव सोराव रायलायोलै माथो होनबावनो बाल मोजाङै थाबानो जाबाय आं नोंखौ फन हरफिनगोन आरो गावखौ मोजाङै केयार खालामबानो जाबाय दे आंखौ बुंलायनाङा नोङो नोंसोरनो मोजाङै थालाय बालफोर दोनदो एसेबां गाहायाव गोग्लैथारबायना एन्टनिय मोना मानो बिदि बेसेरा दावसोदेलाय जोबोद खस्थ' मोनबाय दावसोदेलाय माइसि गोसा गोसा फन रायलायोब्रा नोंलाय माथो जाखोसै बिदि नङा मोजाङै रेस्ट ला आरो डाक्टरा गाबोनसो थिनहरगोन नोंखौ ओमफ्राय बे अमा राजाखौलाय मानो जेलाव हरनाय नोंलाय दाखालि जोंनि न'आव सिखाव हाबनायखौ बावबाय नामा बांद्राय सानबाय थानाङा अमा राजाया गावसोर थानानिफ्राय फैनो नागिराखै मा जालायखो बेहालाय थानायावनो दंबाय दङ मालाय कमप्लेनखौ लाफिनबाबो मालाय थानायावनो थाबाय थागोननो आं मिन्थिनायावथ' जोंसो लायफिननांगोन बेखौ खर'आथ' 10था जानानै थाखाबाय बेना आया बाला आंनो लायफिननोसै नों थाथ' अके हेल'फोर मानो नोंसोरलाय लाइकखौनो होनो बावग्रा जाखो भिडिअखौ लाबोबाय थाजानो लुबैयो लाइक होआ नायनानैल' सिरि थायो आयौ बाला दे लाइक होदो कमेन्ट होदो आरो साबस्क्राइब खालामदो गोदानबा